गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ ससियेल मिडियाखौ जानला मोनला बाहायनायनि थाखाय पुलिसजों हमजादों सासे लाइमोना। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ समाजारि बिजों फेसबुकआव गावथारनो हुमखि होना पस्ट होनाय फ्रान्सिस बरगयारी होननाय लाइमोनखौ क'क्राझार पुलिसआ हमनायनि खौरां मोननाय जादों। फ्रान्सिस बरगयारी होननाय लाइमोनखौ क'क्राझार जिल्लानि पाटगाव उदालगुरि गामिनि होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे लाइमोना समाजारि बिजोङाव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'खौ गावथारनो हुमखि होदोंमोन, जायनि थाखाय क'क्राझार पुलिसआ हमो। मिरु एबसुनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव एबसुनि खौरांगिरि मेल। मैया 8 आगस्तआव बन्स'नि बडलेण्ड सोमावसारनायनि सायाव एबसुआ जेबो बुंनांगौ गैया होनना मिरु एबसुआ रोखा बुंथिदों। दिल्लीयाव बन्स'आ ब्रिटिश खोलोबनि आलदा रायजो बडलेण्ड सोमावसारनायाव एबसु मुर्दाबाद, दिपेन बर' मुर्दाबाद हरसेखावनायनि हेंथायै बन्स'खौ गोख्रों सोंखारदों दुलाराय बर' फरायसा आफादा। दिनै मुलुगनां थागिबि सान, बेनिनो क'क्राझाराव मुलुगनां थागिबि सुबुं सान फालिदों। आदिबासि फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार सहराव हारिमु हानजा सुनाय हाबाफारि बानजायदों। गौरां दैसा साखाथिनिफ्राय जुरिजेननाय हारिमु हानजा सुनाय हाबाफारिया क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि लांगोनायाव थुंगिफैयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जोबोद गोजोनथाव खौरां, CWEनि रिंआव फिन गाखोफिननाय नुनो मोनसिगोन बर' फिसा राजु गयारीखौ। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि हेफाजाबाव बर' फिसा CWEनि सासे राफोद गेलेगिरि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बरलागाव बिजनी हालामनि राजु गयारीआ CWEनि रिंआव गेलेफिननो फिन दावबायलांफिनबाय। बिश्नाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि थाराइबारि गुदि फरायसालियाव नांगौ बायदि फोरोंगिरि गैया, जायनि जाहोनाव सासे फोरोंगिरिया सा 50निबो बांसिन फरायसाफोरखौ फोरोंनायाव जेंना नुजाथिदों। बर' बिजोंनि थाराइबारि गुदि फरायसालिखौ 1979 मायथाइयाव गायसनदोंमोन आरो बे फरायसालिया 1990 मायथाइयाव सोरखारजों गनायजादोंमोन। दिनै थाराइबारि गुदि फरायसालिनि फरायसाफोरनि बिमा बिफाफ्रा आरो गामिनि रायजो राजाफ्रा सोरखारखौ थाबैनो फोरोंगिरि थिसननो खावलायदों। चिराङाव मोनसे सोमोनांथाव जाथाय, अन्थाइनिफ्राय दै गनायखौ लोंनो लोब लोब सुबुंनि बाना। चिरां जिल्लानि बेंटल सालबारियाव अन्थाइ मानेकनि दै गनाय मोनो। बेखौ लोंबा माखासे बेराम हामो होनना दासान्दि गोबां खौरां गोसारदों। दै गनायखौ लोंनो लोब लोब सुबुंनि बाना जानायखौबो नुनो मोन्दों। थारैनो बेराम आजार हाममारोना? बे मोनसे सन्देहनि गेदेर सोंलु जाना थाबाय। दासान्दि मन्थ्रिफोरनि न'आव थांनायाबो पात्ता मोनाखै। बे जायगायाव ओरैबायदि मानसि जादों, थारैनो सोमोनांथाव। क'क्राझार जिल्ला इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव खौरांगिरि मेल। सानसुमा आरो दावराय देख्रेबनि हेंथायै गोख्रों बिबुंथि होदों क'क्राझार जिल्ला कमिटि इउपिपिएल दोलोनि गाहाय नेतारि सुरज मुसाहारिया। सानसुमा आरो दावराय देख्रेबखौ हारिखौ थगायनायनि गोख्रों अजद होदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझारनि श्रीरामपुराव 15 लाख रांनि सिगुन दंफांनि बाथाम हमदों पुलिसआ। आसा सोनाब बेंगल सिमानि श्रीरामपुर 3 नं राजा लामायाव सेबनानै दिनै सिमलटापु पुलिसआ गोबां बिबांनि सिगुन दंफांनि बाथाम हमनो हायो। NL 02Q8967 नम्बरनि गंसे ट्राकसायाव बस्थायाव बथल सोनानै लाबोखोमादोंमोन गोबां सिगुन दंफांनि बाथामखौ। बे बिथिङाव रबिन चेटार्जी आरो दीपक देवहरेखौ पुलिसआ खादों। पुलिसनि स्रोद सुलुंजों बिथा खालामनानै ट्राकखौ लाखिनानै सिग्रोमनायाव हमनो हायो गोबां बिबांनि सिगुन दंफांनि बाथामखौ। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।